दिनै आं नोंथांमोननो Gmail माबायदि खुलियो बेखौ खोन्थिगोन। माबोरै Gmail खुलियो बेखौ आं फोरमायगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे गुगोल नोंथांनि फायारफक्स बा नैबे ब्राउजाराव थांनानै गिबियावनो गुगोलाव थां। बेनि उनाव नोंथाङा डायल खालाम, सार्च खालाम Gmail एकाउन्ट। बे Gmail एकाउन्टआव नोंथाङा सार्च खालाम। जेब्ला सार्च खालामगोन नोंथाङा नैबे पेज मोनगोन। बे पेजाव साइन इन गुगोल एकाउन्ट बे दङ, बेयाव क्लिक खालामनो हो। जेब्ला नोंथाङा क्लिक खालामगोन अब्ला नैबे जिहेतु आंना नैबे एकाउन्टआ दंखायो, अब्ला गोदान आं एकाउन्ट बाहायगोन। अब्ला बैयाव नोंथाङा नैबे इउज एनादार एकाउन्ट बेवहाय थांनांगोन। जेब्ला नों बेखौ क्लिक खालामगोन अब्ला नोंथाङा नैबे पेजआ फैगोन। अब्ला फैयोब्ला नोंथाङा नैबे जे गोदान एकाउन्टनि थाखाय मर अपसन बेयाव थां। बेनि उनाव नोंथाङा नैबे क्रिएट एकाउन्ट बेवहाय थां। जेब्ला नोंथाङा बेखौ सार्च खालामगोन अब्ला नैबे पेजआ फैगोन, जाय नोंथांनि डिटेल्स गासै डिटेल्स फैगोन। अब्ला नोंथाङा नैबेहाय जे नोंथांनि मुं, बे मुंखौ होबानो जाहैबाय। बेवहाय आंनि मुंखौ होगोन राज बर'। बेनिफ्राय आं बेनि एगेन्स्टआव खुलिगोन राज। नोंथांनि बे Gmail चुज योर इउजार नेम राज बर', जायजों नोङो नोंथांनि Gmail बे मेलखौ मुं दोनगोन। जिहेतु आंनाव अलरेडि नैबेखौ एकाउन्टखौ होनाय दंखायो, बे हिसाबाव नैबेखौ नोंथाङा जे थाबनो नागिरना मोननाय बायदि बर' राजस्रि बेखौ खालामगोन। नोंथाङा बेखौ अरायसम गोसोआव लाखिनांगोन। पासवर्ड होनांगोन आरो पासवर्डआ मिनिमाम 8टा जानांगोन। बेवहाय जेनेबा डेट अफ बार्थखौ होगोन। आं डेट अफ बार्थखौ बेवहाय होनो सानदों। बे नोंथाङा मेल फिमेल बेखौ जिहेतु मेल बेवहाय होगोन आङो। आरो नोंथांनि नाम्बार जिहेतु आं दंखायो बे हिसाबाव। आरो नोंथांनो बे नाम्बाराव मोनसे मेसेज थांगोन। नेक्स्ट खालामबाय आङो। जेब्ला नेक्स्ट खालामगोन अब्ला बेवहाय नैबे टार्म्स एन्ड कन्डिसन Gmailनि बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जेब्ला नोंथाङा बेखौ क्लिक खालामगोन अब्लाना मोनसे पेज फैगोन। पेजआव बेयावनो एसे सम लादों। पेजआ फैबाय अब्लाना नैबे कन्टिनिउ खालामना हो। अब्लाना नोंनि बे मबाइल नाम्बार, बे मबाइलाव मोनसे टेक्स्ट थांगोन नैबेबायदि। जेब्ला बै नाम्बार थांगोन बेवहाय आंनि जे मबाइल नाम्बार बेवहाय बे नाम्बार फैदोंमोन 915342। बेनि उनाव नोंथाङा बेखौ कन्टिनिउ खालामनो हो। जे नोंथाङा कन्टिनिउ खालामगोन, बे कन्टिनिउ खालामखांनायनि उनाव मोनसे पेज फैगोन। बे पेजाव नोंथाङा नैबे नोंथांनि Gmail एकाउन्ट नाम्बार बेखौ नोंथाङा कपि खालामना ला। दा थिग बेबायदिनो नोंथाङा नैबे जे Gmailखौ बिदिनो खुलिनो हागोन। नोंथाङा जुदि आंनि जे दिनैनि बुजायनाय Gmail माबोरै खुलियो बेखौ जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों। आरो माबाफोर जुदि सोंथि दंब्ला कमेन्ट्स खालाम। नोंथाङा बेनि उनाव कन्टिनिउ खालामनो हागोन।